थुनाया सिखानोनो बाथावथावलै। ओमफ्रायथ'बा गोसोखौ दासो एसे स्रां मोनांदोंहां बे गोदान जायगायाव फैनानै। उननि लाइफआवथ' बिराद टेनसन दङ, नाथाय सिगांनियाव दाथ' बेयाव आंखौ सोरबा सिनायो ना मायो बिन्दास, रावबो सिनायनायबो गैया मानायबो गैया, रावनिबो बखिनायबो गैया, मासि मोजां मोनदों आङो। आरोबा सोरां होनबानो बै फन हरबाय थानाया दाहार लानायफोरनि बिसिनिबो जेबो टेनसन गैया, सिम गोदानसो दिरुनबावसिगोन आङो आसोला। एखनबा समाव लाइफआ बेफोरबायदिनो जानांगौलै, जेबो माबा सिन्थाफोर गैयि। मानो होनबा सिन्था जानानैलाय मा मोननो, देनां बोरायबा बुरैबाबोथ' बेफोरखौ सिन्थायैनो थैखानांगोन ना। बेखायनो माया दाना गावनि फारसेल' सानोलै। नैबे 2000नि मोनबाय दे, माबा रुमखौबो मोजाङानो जाबाय। आदै आब' माया। नानि जुलि, बहा थांनो ओंखारदों नोंलाय एफा फुङावनो? नैलै आब', आंहा एसे खामानि दङ टाउनाव, बेखायनो। दे मोजां मोजां। आं दिनै थांथ'लाहाय। दे आब' होमबालाय। आरोबा जों सिख्लाफोरनि जिउआलाय बिदिनोसै नङा होमबा, जानो बेरायखायाबा ओमफ्राय जेखौ गोसो बेखौनो खालामखायाबा, नङा होमबा? औलै आब', ओमफ्राय नोंलाय माला गुमै लानो सानदों? आङो बिदिनो लाथ'वानानै थाखाबायखा। माने एसे बैसो जानानैसो आं जुलि जागोन नालाय। आं दानो जाथ'बावालै, हाबाखौ एसे उनावसो जाबावगोन आङो। दे होमबा आब' मोजाङानो, देनां नोंनि हाबायावबो आंथ' थांखागोनानो। औ अफकर्स लिंहरगोन आङो। दे होमबा थाथ' दे आब'। दे नानि, थांना फै टाउनाव। ओमफ्राय नोंलाय फुङावनो दुगैथारो नामाहाय दिनै, एफा गुसुआवनो? आङो दुगैयाबा सुखुवाना आब', फुङाव सिखारनानै दुगैग्रोथारो आङो। मोजां दे, बिदिनो स्रां स्रिं थाब्लालाय आरो। आयौ, आब' होनजानानै जा मोजां मोनबायलै आङो। माने आंखौ सिनायनोनो हामाराखै खोमा दे बिसोरो, आंहादि बेराबा बायदि इसेबां सेंग्रा गिदिर फिसालाबो दं होननानै। बा माया, एकदम सिख्लानि जिउआव फैफिननाय बायदि मोनलायबाय आङो दिनै। ओमफ्राय बिदि थाबाय थाबाथ' जानाय नङा, एसे खामानि नागिरनांगोन आं। बेहायथ' बारा खरसा थांथ'नाय नङाना, फैसा एसे खामानि नागिरना खामायफिननानै बिदिनो सिख्लाफोरजों लोगो जायै जायै खामानि मोजां नागिरना लानांसिगोन आं। फैसा एसे जमायफिननांसिगोन, बुहुद खरसा जाबायना, आरो जाबावगोन, हारसिंबा बिराद थाङोलै। ओमफ्रायथ' दुगैयाबो सानथाम जाखाबाय आङो माया, थेवबाबो आं माबायोना, पारफिउम सारखायो, जेबो नङाहाय। गोजां बोथोर ना, गुसुथार दैयाबो, ओमफ्राय दै गुदुंजोंबो दुगैनो बास्रायो, सोरथो ओमफ्राय फुदुंबाय थानोसै। दुगैया आं दिनैबो, गाबोनसो दुगैगोन आं। माथोबाव आरो। फिसालानिबो खुनु टेनसन गैयाहाय, ओजों मालाय बिफानाव थागोन आरो, बिफा दंखायो, बिमा दंखायो। आंखौलाय मानो इसेबां नांगौना, सेंग्रा देरखानायालाय, हिनजाव गोसथोनो रोंनानै हाबा जानानैलाय। आरोबा मावै दाङै आथिं आखाइ दं मावनानै जागोन बियो, बिमा गैयाब्लाबोथ'। टेनसन गैया, बेखायनो आंहा जेनिबो। आंखौल' सानदोंसां, माबा ओजों गोदोना सेबथुनाय बायदिसो मोनबायमोन आं, दाहार ब्रुं ब्रुं जाना। बेफोर थान्दा जाग्रोजोबथों, ओमफ्रायसो ओजों थांगोन आं। हाबा दैदेन, आं नोंखौ दहायनो दखानाव थांनो थिननायालाय। थांबायथ' आयै, थांनानै फैखांलाय लांबाय आङो। हाब, माला माला थांना फैखो? ओमफ्राय दे लाबोद' दहायनि आग्लायनाय फैसाया। आंहा आबैनो होफिननांगौ। आग्लायनाय फैसा? बेखौथ' आङो मेथाइसो जाबोबायलै आयै। मा मेथाइ जाबोबाय? नाथायथ' फैसाया एसे बुरजायैनो आग्लायोमोन ना। औ आयै, ओमफ्रायथ' आं बाहायबोबायलै। हाब बाबा, अबाव बाहायबोलायखो नोंलाय? मेथाइ जानायावथ' एसेबां थाङा, 200 मानियानो आग्लायबावगौमोनदां। आं मिन्थिलालै आयै, ओमफ्रायथ' आफानाव बिना होबानो जाबाय, आबैनो होनांगौ दंबा। बुस्थुफोरखौथ' आं गासिबो लाबोजोब्बाय, दा नायबानो जाबाय। आबा दैदेन, आरे। अके बाय मामा, आं दा फैगोन दै, लोगोजों गेलेहैनो आङो। गथ'आबो ना, ओमफ्रायो फैसायाबो बिबैनिसो हरनायमोन, दा 200 मानि बाहायबोबाय आरो, माखासेथ' ओरैनो 300सोआ थांखादों खरसायावनो। बिदि बाहायबा, फैसा हरगासिनो बिदि बाहायबाय थाबालाय बोरै जानोसै? एसे गथ'आ फैसाखौ बिराद बाहायो दे बियो। ओमफ्राय गाव गोसोबायदि माब्लाबा समाव बिबालाय हरोबो आङो, हरखायोना। जेबो नंला दे आरो, दा इसानिफ्राय दिरुना हरफिनसै आं आइनो। गुमैमोनखौ ओंखाम गोरलै जानायाव लिंहरनोसो माबादोंमोन आङो, र' दायो फन खालामसैहाय। बे बाबु साननाबा प्रब्लेमा सल्भ जादोंना जायाखैहाय, दायो फन खालामफिनसै आं। माबा फन हरबाबो मादै बिजियाव दङ, दोनथ'ल' होनबाय थाथारो। बै सनानि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो, दाबा आरो बे फिसालाना मा, बेनि थाखाय जोंहा माबा नानि थुनथुलिजोंसो सानबाबो बिदि नांलायगासिनो। जायाहाय बेनाबो गथ'ना, बुजायगोन आं र' बेखौ फन हरबावनानै। खोनाबायना आइ? औ आयै, बे जावैसोनो दा फन हरफिनाबा, ओंखाम गोरलैयाव लिंहरनाया। फैमारोना मायो, बिस्रा आरो सोलाबगोना सोलाबाबो बुंलायलांदोंमोन।
दाथ' न'निजों न'नि लिंहराबा बोरै जानो ओरैनो गोजोननायबो मोना नङा होमबा न'नि गासैबो मानसिफोरा फैयाबाबो औ आयै न'आव जमा थायोबालाय गोसोखौ खेबसे जमा नुजालायनो मोनबालाय मोजां मोनो न' बेनोथ' ओरैनोबाबो बयबो गावबा गावनि खामानियावनो बेस्थ' जानानै थायो सब समाय बिदि लोगो मोनबाय थायाना ओमफ्राय जावैसोआलाय खनसे बे आयै नोंनि गोदै दोननाया एबाराव ओंखाम गोरलैयाव माबागोन रायलायनायालाय आंहा दंखायो रेडिसै नै आंहा हले जावैसो सोरांनि थाखाय दोनखाथारोहाय औ दा बेहासो आरो मारै जायो दा फन खालामसै आं आयै दे आइ होमबालाय भाई नों जे खबर लानो खोन्थानाया औ माब्रै जाखो खोथायालाय माने मामब्रायाथ' एसे गावजों गाव आपस में दुश्मनी जानो हागौलै भाई नों बुंनायखाय जोङो बे न'आव एसे नोजोर होबाय थादोंमोन सानै मानसिया मोनानि समाव थांलाय फैलाय खालामबाय थायोलै खिन्थु भाई नंगौ नामा आरो जों एसे माने सोंलु सोंला सोंनानै मोनथिनो मोनदों जे बिसोरो एसे फिसा फिसा सिखाव खामानि मावनायफ्राव थानायावबो थांफ्रामखाबायनो खननै खनथामल' नङा दाख्लै जाथाय जानायनिफ्रायनो इसोरो इदिनो फैफ्लाबाय थायो आरोना बिसिनि न' सेरावनो थाबाय थायो गोबाव सम मानियानो थायो मानसिफ्रा खिन्थु कानेक्ट थानो हागौ बिसोरजोंनो कानेक्सन माबा मोनसे नों आं बायदिनो सोरखौबा नेनाय बा लोगो हमनो फैनाय बेफोरबायदिनो थायो आरो अब्लाथ' नोंसोर डाइरेक्ट बिसोरखौनो हमनांगौमोन ना मामलाया एसे गरम जागोन ना भाई मानो होनबा पुलिसनिबो एसे माबा दङथ' बेखायनो जोङो बास नोजोरल' होथ'दों दे साननै सानथामसो नोजोर होबाव एबार खनसेयाव आंनो मोजां नोजोर लागोन सनानि फिसालानि बे केसाव बिसोरनिनो माबा मोनसे आखाइ थानो हागौदां आसलि माबा दायनिगिरियाथ' एसे गिनाय बायदि मोनखायो नङा होमबा जागोन भाई नाथायबा सोरबा मासुमखौसो फासायदोंना बिसोरो बेखायनो बै आसलि गुनिगारखौ हमथारनांगौलै नोंनि फैसाखौ दायो आङो एकाउन्टाव हरसिगोन जागोन दे बस जोंनालाय बिदिनोसै खामानिया दे होमबा भाई थांथ'नोसै आंबो दे जायखिजाया नोंसोरबो एसे मोजां साबधान केयारफुल थाबानो जाबाय बिसोर जाहाथे नोंसोरखौबो हमनो हाया है जोंखौ हमनो हानायनि खुनु खोथायानो गैया मानो होनबा आं बादाम फानहैयो आंनि पार्टनारा जुखाम सावहैयोना आरो सासे गय दखानदारखौबो जोङो लाफाबावबायसो ग्रेट बिदिबाथ' मोजाङानो जाबाय ओमफ्राय भाई मोनसे सीसी केमेराबो दंबावो बे सना मेडाम जायनि न'आव जाथाय जादोंना बिसिनि एकदम सिदा सिदि बै फारसेथिंजाय माने इथिंजाय मोनसे सीसी केमेरा नुदों आङो बेहाय नायबा माबा मोनसे नुनो हागोनदां माने रड साइडथिं आरोना मोनसे स्टोर दं आरो दखान फिसानो बेहाय सीसी केमेरा लगायनाय नुदोंलां माबा मोनसे रायलायबा मोननो हागोनदां जागोन माबा नङा माबा मोनसे फिसा मोनथिनो मोनबानो बास जोंनि खामानिया आसान जासिगोन थुनथुलिखौ प्रुभ खालामनो थाखाय बिसोरो न'निफ्राय डाइरेक्ट जादु बायदि गायबथ' जानो हायाना जाथाय खालामदों जेला खारखाथ'नांगोन ना बिसोरबो खालामग्रायाबो सोरबा आन्दारनिनो जागोनलै आपस में दुश्मनी जागोन खोमालै भाई नाथायबा र' नों मानो एसे हेल्प खालामदों बिखौलाय नोंबोथ' माबा नङा माबा मोनसे फासायनो हागौना नोंबो फासियोब्ला जुदि बिनि थाखाय बेखौ हेल्प खालामनो थोस आंनि सैथोखौ एसेबां गोरलैयै हमनो हायालै रावबो होमबाबोलै भाई एसे केयारफुल थाबानो जाबाय नोंबो दे जागोन दे बेफोरो थुनथुलिखौ प्रुभ खालामथारगोन आं एकदम बे सैथो बुंमारदों होननानै बे जेबो दाय गैया होननानै बे सीसी केमेरायाव नायबा नुखागोनदां माबा मोनसे मोननोबो हानाय खारनाय बा जायखिया बे मानसिनि सेहेराखौ बास खेबसेल' नुथोंना सनामोननि न'आवथ' नायबाबो जेबो मोनाखै बोदां मानसि लगायखाबायना थुनथुलि टेनसन गैया र' बुंदोंमोन ना कारेन्ट दानना हरदों बिसोरनो माबा मोनसे खालामना दानखादों इयो आरो सानै मानसि थाफैबाय थानाय मामलाया एसे बेलेगानो थुनथुलि आइ नै हामाथो उन्दुनायाबो बिब्दि जाखो नोंनालाय आयै माथो जाखो ओमफ्राय उन्दुनायाबो कम्बलालाय बहाथो थांलायखो नोंनालाय हा गोजा होमबा बिदिनो उन्दुखो ना माखोसै जाथनो गोजां बोथोरफ्रावनो गोजांनो बुंखाबायना आयै आंना गोजांनायफ्राबो खारजोब्बाय बारा गोजां रोंला आं गोजां बोथोर ना मा बोथोर आं जेबो फात्ताखौनो मोनला बेफोरखौ गोसोआनो बिरलांबायबा बहाबा आयै दस्रायावसो दङबा बहाथो आरो बेफोरखौ मोनथिबावनो आरोना आं दासान्दि जिउआनो बेलेग सोलिगासिनो आंना आं बुंखाबायना बेफोरखौ गोसोआव लाबाय थानाङा होननानै खुसियै थाफिन दे दे आं उन्दुबावनो दसे आंना उन्दुनाया थाब जायालै साहाया दुंबायमोन नै आरोबा आङो ओंखामखौनो एसे संहरबाय दिनै गोथावनो आबा थेख्लायाबो जानो बुंबाय थानायखाय दे नों थांग्रो आं दा फैगोन औ दे बारा उन्दुबाय थानाङा दुरबल मोनो गोसोफ्राबो मानसिया देहाफ्राबो दुरबल मोनलायलाङो बिदि उन्दुफ्लेबानाय थाबाय थाबोला जागोनलै बारा लेक्चारल' दाहोसै नोंबो दे आरो औ दे आइ आंनि फिसाखौ नुदों माबायदि खालामखो बे जावैसो मोजाङा दा हनै खबर लाग्रायानो खबर लानो रोंलाबा नोंबो मालाय दुखु जाबाय थाना सानबाय थाना मा मोननोहाय आइ
जि जाबाय आंथ' गोदोनो बारा फसायखायामोन दा नुदोंना आंनि फिसानि जिउखौ थारैनो बरबाद खालाममारबाय बे साना बिसोरथ' जेनेबा खबर लानो हायोमोन गावनि हिनजाव हिसाबै गैथारा माथो एसेबो खबर लामारा जोंनावबो खेबसेबो फैना खबर लाफैयाखैहाय आंनि फिसाखौ आं आरो बे सानजों हगार हरथारलाहाय बेफोरबायदि हौवायालाय मा खैफोदनि समाव गावनि हिनजावखौनो फोथायाबालाय मा लाबसै बेफोरबायदिजों संसार जानालाय हारसिं थानायानो साबसिन मेरे जिंदगी को बेफोरबायदि एकदमबारे सोरांबानो टेनसनजों बुंफबजोबनाय खालामजोबनानै मोजां मोनदों आरो दे आंनि सुथुरफोरा सोरांनाय जोंनि गोसोआव फैबाय माथो आंना आफा बिहावसोनो नामाबो सोरांबावसो नै आफा सोरां नोंनि नोंसाला सानसोराङा फिसायनि नामाबो सानसोरांबावसो अबावबा सानसोरां आंनि जिउखौ अन्थेरासो खालामदों बिबो आफाया सोरांनो फिसालाया सानसोरां लाब गैया सानसोराङा अबावबा नामा सानसोरां जानानैलाय मा जानोसै हाजार टेनसनबाबो थाब सिखारनायाव गैयालै उन्दुनांगौ माने उन्दुनांगौ आंहा गोसोफ्रा अबावबा सिखारगोनलै आङो बाप रे बाप लास्ट डिसेम्बराबो फैनोसैयानो नै नाथायबा लास्ट डिसेम्बर फैनायजों सानो नोंनि आसलि रंखौ देखायनायजोंसो जाबाय बोरैबा माथो दिनै नों गावनि थुनथुलिखौ दिनै नों गावनि थुनथुलिखौ एसेबां मादि इगनर मारिदोंना सानसे गाबाबानो जाबाय दे जायखौ बांद्राय केयार खालामाना बेफोरबायदि केयार खालामै मानसिखौ बाराबो इज्जत होनानै लाब गैयानो गोजोननाय थाबाय दे आफा इसोरनिसिम बेफोरबायदिनि आसलि रुपखौ आंनो दानो देखायनायनि थाखाय नङाबा देनां बेफोरबायदि मानसिजों संसार जाबा मा जागौमोन आंनि जिउआ दानो मोनथिखानायानो मोजां जाबाय आंनाव मेजिकफोर थाबासो जागौमोनलै गासिबो जादुजों खनसे आं खनसेयावनो थिक खालामफिनजोबनो नङाबा जेरैबायदि कार पेन्सिलजों लोगोसे लबार थाफायोना माबा मिस्टेक जानायफोरखौ खोमोरनो थाखाय थिक बेबायदिनो लाइफआवबो मोनसे रबार थानाय मोनबाना फुगारनो गावनि गोरोन्थिफोरखौ खोमोरनो हानाय बायदि खम मोजां जागौमोनलै सबसे पहले ना बे साननिनो नामो निशानखौ मिटा देती मैं हाथों बे गावनि फिसालाजोंनो उन्दुनाय मानि निनफ्रानो गोमोरजोब्बाय आंना बोराय-बुरैदि बहानिफ्राय उजिहोखो बे अलंबारखौबा बेनिफ्राय नै थाङै थुङै आंहासो बबेबा दाय गैयिनि दाय जालाबायबायलै मा खालामनो आरोना दा आङो मोजां खालाम थांदोंमोन मोजां खालाम थांनाया बिदिसो जाबाय आंहा रायनोथ' ओरैबायदि बुंनो हाथावि सोदोबजोंबो रायनो लुगैबाय आं नोंखौ सान सोरांबानो बहाबा गोसोखौनो सान्थि मोनो आङो उन्दुबाल' बेफोर टेनसननिफ्राय रेस्ट मोननाय बायदि मोनथारबाय आङो गोसोआव जि फैयो बेजों रायनो लुगैथारबाय आं बे मानसि सासेखौ सानखौ नों साला सान गोदो आंनि थाखाय थुनथुलिनि थाखाय हिर'मोन आंनि सिमांनि मोगथांनि सुपार हिर'मोन नोङो नाथाय नों दिनै आंनि थाखाय विलन जाबाय नोङो विलन र' हाथायाव थांना फैनिलै आङो ओइ आयं आबैजों आफाजोंलाय नोमफायाथ' नोमाखौ माबा डक्टरनावसो देखायनो लेंहरदोंमोन बेखायनो थांदों रिपर्ट मोननांगौ दंनो दिनै दाख्लै चेकआप खालामहैनायनि थाखाय माबा आयं ओमफ्रायो आङो ना अलंबारखौ एसे मोजां जाबाथाय न'आव लाबोगोन बेहाय मा अलंबारखौ नों बेहाय लाबोनो आयं माथो खालामना बे गथ'ना आरो बैयाव दोननायाबो न'आव रावबो गैया रिस्कि जागोन दा एसे हामनाय बायदि मोनबानो आं बेहाय लानानै फैगोन बिराद माने गथ'आ खस्थ' मोनथारबायना दाथ' बिबैयाबो आरो खाथियाव गैया खस्थ' मोननो मारैलाय बेहाय लाबोनो आबा बाबु माने बिहामजोआ नोंसोर बे फंसे बाथ्राखौनो दा बुंसैलै आयं आं गोसोआव गाज्रि मोनो दा खोथाया बैफोर बाथ्राखौ लानानै रायलायनायनि नङा गथ'आ मोजां हामथोंसैल' आरो फारसेथिंजाय आरो थुनथुलिनि खोथा बुङाबा बेलाय मालाय गावनि साजाखौसो मोनगासिनोखा दा बेबायदिनो जानांगौ आयं बे सासे खुनिसो मानसि बुथारनो सानग्रा अलंबारा माबा मोनसे जानांगौबा बेखौथ' आं नागारखायामोन ओरैनोबाबो दाबो ओरैनो हेगारखाया आं बेखौ साजाथ' मोनखाबायानो बे गावनि साजाखौ नोंलाय मानो बिदि जालांखोहाय बाबु दा बे गथ'खौ बेहाय लाबोयोबाथ' आरो प्रब्लेम जाबावगोन आरे बे न'आ आंनिसो आयं बेखायनो आं गथ'खौ बेयाव लाबोयो बेयाव लाबोआ आंनि गोसो बियो बेहाय फैनायखौ गथ' मानसि फैनायखौ आइ थिंक रावबो गाज्रि मोननांगौनि खोथा गैयाना बेबायदि मुसिबतनि समाव मानो होनोबा बे गथ'जों सुथुरा सोरबा दङबा बे थुनथुलियाल'सोमोन नाथाय बेथ' नोंनिबो फिसाला नंगौ नङा सोर मिथिनो बाबु नंगौ नङा बेफोरखौ बाथो आयं जायखिया बे गथ'आ मोजां जानांगौ आंनि फिसालाबाबो फिसाला नङाबाबो
बेखौ आं गथ'खौ बेहाय लाबोगोन आयं आरो आं मोजांनिफ्राय मोजांसिन केयार खालामगोन एसे मोजाङाव फैबानो लाबोगोन आङो जोंबोथ' नोंनि मोजांखौनो हास्थायो नाथायबा दा दुखु मोनो आरो नोंसोरो बेफोरबायदि रागा जोंहाबलायनानै आं बिहामजोखौ बिदि खालामगोन माब्लाबाबो सानाखै आरो गोसोआवबो मानिखायाखै बिब्दि नोंबो आंनि बाबाबो खेबसे रायलायनाया मोजाङै मोजां रायलायनो आयं मोनथिगौ नोङो आरो बे थुनथुलिया बिसिनाव थांबावदोंमोन सनामोननाव बेबा मा खालाम थांदों आंखौ बन्दुक देखायलायनानै धमखि होबावलायदों बियो आयं गावनि फिसायखौ बेबायदि धमखि होलायनो हानाय बन्दुकजों गावग्लुंनोनो आंखौ गावफ्लंनोनो एकदमबारे गावथारनोबो गिबावा नायनाय गावनि फिसायखौनो गावथारनो गिबावा मा औलै आयं बेखायनो सानना नाय गाज्रिया सोर थुनथुलिया नङा होमबा बिसो जेबो बुजिनो रागायाव बियो जायखौनो मेखौनो गावथारनोबो हामारगोनलै हामारगोन आयं बियो बिनि जिउखौथ' जिउजों जुजिहोगासिनोखा आंखौबोथ' बियो एकदम गोजौआवसो फाथायहरनो सेस्था खालामदोंमोन बेबायदिजों रिस्ता लाखियैनो मोजां बाराखौबा रागा जोंबाबो आंना जुदासोलै आइ गथ'फोरजोंबो जारलासो जागोनहाय मा मानसि खोनासंनो मोनबाय थाखो आङो एसे थङालि बाङालि आरोहाय थुनथुलिया थेवबो गावनि फिसायनि जिउखौ बिदि लाबायबायनो हायो बे गथ'खौबो बेयाव लाबोनो होननायखौ बारा मोजां मोनासैहां जुरियाथ' फसायखाबावनायसो नंबावादां आंहाबो गथ' दङ आंहाबो साननाय दङ गोदो फिसाजोआबो आंना गोबां गाज्रि खामानि मावलांबाय गावनि बुजियो दा बेबा माबायदि सास्ति मोनगासिनो आरो दा नोंबो बुजिनो नागिराखै बाबुसान गावनि लाइफखौ गावनो माब्लाबा समाव बुजिनांगौहाय मोजां थान्दा दिमागजोंबो साननांगौ नङाबा उनाव फस्थायमारो उनाव सैथोआ जुदाल' ओंखारदो फस्थायगोना सोर बाबु अब्ला दा नों गावनि फिसालाखौल' नंबाबो नङाबाबो होनबाय आं जेनेबा इम्परटेन्ट नों सोरखौबासो होदों सोरखौबा होनांगौआ उनाव गाबना होबानो जाबायहाय आरो बोथोरा बा गुसुनिफ्राय गुसुसिन जालांथारबाय माथो बिनि सायाव मैयाबो उन्दुनो ओंखारासै उन्दुखौनो लाङासै अखाफोरा मालायबा आलासि जाहैदोंनो आंहालाय मानो गाज्रि मोनबाय थाखोबा दासिमबो गोसोखौ मोजां मोनाखै आंनि आयौ बाबु हावबायथो थांनो ओंखारलायखो नोंबोलाय ओंखामा जाखादो हो आयं माबा होनदों नों आं बुंदों ओंखामा जाखादो बाबुजों नोंजों जादो नोंदायाबो ओंखारलांबायसो हनै दानो ओमफ्राय गोजां बोथोराव ओंखामा थाब सुथारो आरामनो सबायजों दाउजों संखादों आबा ओंखाम दाहाय खुरनानै जानोसै खोमालै आं आयं नोंसोर जाग्रोदो नामा नोंसोर गथ'फ्रा मा जायो होनबा दिनै ओंखामजोंलाय माथो सुथुर माथो दुश्मनी थाब जाखा लोंखायाबा खेबसेनो फुङाव खेबसे जा स्रां मोनो गोसोखौ अबावबा ओंखाम उखैगोन मागोन मा दायै दुयै बेलाय ओंखाम जादो ओमफ्राय दायो मा खालामदो आरो अबाय सोर बहा ओंखारलांदो बेरायहैनांगौ ना लोगोजों थांनांगौ ना खामानि मावहैनांगौ मावबाय था आरो ओंखामा जाग्रो आराम खुरना होनि आङो दे होमबालाय आयं ओमफ्राय आइ आफाया थांबाय आरो डक्टरनाव थांबाय दहायनो थांदों फुङाव नों सिखारियावनो थांनानै दा दसे थानानै सफैया बियो दे होमबा आयं ओंखाम जाग्रोनोसैलै ओमफ्राय आंबो दसे ओंखारलांनोसै ओमफ्राय मोखांलाय माथो सोमसोमसै मा जादों जायाखैलै बहा मोखां सोमसोमब्रा आयं हा माथो मेगनखौबो गोजा नुदोंसै मैया उन्दुदोंना उन्दुआखै फालाय बारा मबाइल नायनाङा होनो आङो मोनायाव उन्दुनांगौ टाइमाव उन्दुनांगौ जानांगौ टाइमाव जानांगौ होननानै गथ'फ्रा रावबो मानिमाराथ' बिदि नङालै मेहेरा आयं अबावलाय बे मेगन गोजाया हैद एखनबा माबा बेमफोर हाबदोंमोन ना मैया बिदिनो जानानै थाबायलै आरो आंनि टेनसनखौथ' मा होनना बुंबावनो आयं खोन्थाबाबो नोंसोरबो माबायदि रियेक्ट खालामगोन नङा होमबा आंनो दा जेबो मोनथिथ'वा बेफोरखौ आंजों मा जागासिनो मालायनि थाखाय आंहाबा मानो एसेबां टेनसन जाबाय थादोंबा गोसोआ गाज्रि मोनबाय थाखोबा आंना बिफायाबा सोराङा अनखायो फिसालाखौ आंनि दाहारखौसो बे बिफायाबो सोराबो सुख'हरनाय नङामोन मिन्थिगौ लेबेल बारा नालाय दाहाराबो ओरैनो लायाखैना माब्लाबा समाव नांगौ जाथारनायावसो लादोंमोन आंबो खरसाफ्रावबो थाङो हारसिं जिबन माथो खालामनो आरो गोदो आंनि फंबाय आंखौ थगाहोयो बिदि आंनि माबाखौ धोन सम्पतिखौ लायामोनबा दिनै आंनाबो बिदि हालोद जानाय नङामोन ना दाबो जेबो नङाहाय र' सानबेसेलाय आंखौ होसोबाय थानो आंखौ बेबायदिनो जाखायो एबार नोंसोर आंखौ नेनानैसो थासिगोन आंनि फेन फलोयिंआथ' एसेबां नङा नाथाय आंनि दाहार लानायफोरनि लाइननि लिस्टआसो बिराद बुरजा जानानै दङ बिसोरसो आंखौ नायनो थाखाय हांखुर जाबाय दं दायो आंखौ नेबाय था आंखौ आसा खालामबाय था नायनो हांखुर जाबाय था नाथाय आं जेलासिम आंनि मर्जि गैया अब्लासिम आंखौ रावबो मोना साला सोरलैदों बे थाहो आइदै फंबाय
आं बुंदों सोर नोङो जोंहानि बारियाव मा खालामामोन नोंलाय आं बेबायदि नङालै फंबाय नों जेरैबायदि सानदों आंखौ नङा अब्लालाय सोरथो नोंलाय बेबायदि थाखुमा जोंनि बारियाव मानो उन्दुफैयामोन सिखाव ना दस्रा मानसि नोंलाय हे दस्रा मानसि दानो नोंखौ गामिनि मानसिखौ जमा खालामना बुगोनलै बाराबाथ' आंजों फंनैसो मोनखाबाय नोङो नङाबा नोंखौ खोन्थानबानो खोथा बिगुर बिसिगोनलै बेथा जोंनि न'आव मा मोनफैदों नोङो सिखाव साला बारि खनायाव बोरैबा आं नुसननायखायसोलै साला मा खालामफैमारा बियो आरामसे थाखुमा फैनानैसो दंमोन बारियाव न'नि उसुङाव बेखौथ' ना दिनै दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरलायदो जाबजुब दसे सम लानानै फैलायबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय दिनै लाखिथ'नोसै दे लोगोफोर बयनिसिमबो लाभ इउ सनामोन गुड नाइट आरोथ' दाथ' गोजां बोथोर थाब उन्दुथारजोबो नङा होमबा भिडिअखौ एसे थाब लाबोनो मोनबालाय गोसोखौ मोजां मोनो आरोलै नाथाय माब्लाबा एसे लेटद्राय जायो थेवबाबो लाबोयो आरोना लोगोफोर जायखिजाया दिनै थांथ'नोसैलाय सनामोन बाय बाय बयनिसिमबो